सानसेखालि मासे गोजा दाउआ हाग्रामानि बिफांनि दालायाव बानानै मेथाइ खनगासिनो दंमोन। हरखाबनो बेनि सेरजों सासे आबादारिया गंसे फिसा बक्स लानानै थाबायलांनायसै। आबादारिखौ नुनानै बै गोजा दाउआ सोंनायसै, बेयाव मा दं आरो नों बे बक्सखौ लानानै अबाव थांनायदों होननानै। आबादारिया फिननायसै, बे बक्सआव फिसा फिसा एम्फौ दं, बे फिसा फिसा एम्फौफोरखौ फाननानै आं गां बायना लायनो थांनायदों होननानै। हाग्रामायाव एम्फौ नागिरनो बानानै दाउआ मोनसे सर्टकाट सोलो बानायनायसै। दाउआ बुंनायसै, गांआथ' आंनावबो दं, नों आंनो एम्फौखौ हर, आं नोंनो गांखौ हरगोन। आबादारिया बुंनायसै, जागोन, नोंनो एम्फौ होनायाव आंहा जेबो प्रब्लेम गैया, आंनो नों गांखौल' हरबानो जाबाय। बिनि उनाव आबादारिया बिनो एम्फौनि बक्सखौ होनायसै आरो दाउआ बिनो गावनि गांखौ गांसे सुनानै हरनायसै। बेबायदिनो आबादारिया बै दाउनो सानफ्रोमबो एम्फौ होफैनो हमनायसै आरो बै दाउआ आबादारिनो सानफ्रोमबो गावनि गांखौ गांफा गांफा फुनानै हरनो हमनायसै। मोनसे समाव ओरैबायदि थासारियाव सहैबायदि बै दाउनाव आबादारिनो हरनो थाखाय गांसेबो गां गैया जाबाय। फाइनालि आबादारियाबो बै दाउनो एम्फौ होआ जालांनायसै आरो बै दाउआ गावनि सोलेराव गांसेबो गां गैयैनि जाहोनाव एम्फौ नागिरनानै जानो हाया जालांबाय। जोबथारनायाव बै दाउआ आदार मोनजायैनि थैलांनायसै। सल'नि गुबै बाथ्रायानो जाहैबाय, माब्लाबा माब्लाबा सर्टकाटआ नोंनि जिउखौ सर्ट खालामनानै होयो। बेनिखायनो सर्टकाटनिफ्राय सांग्रां जानानै था। फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ आरो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।